साहा गला होनानै जिउ खुंग्रा सासे बर'नि फिसाया बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि जोबथा राउन्डसिम सहैनो हाबाय। थारैनो साहा गला होनानै रायजो राजाफोरनि सिबिथाय होनायजों लोगोसे मेथाइ खननायावबो आखा-फाखा बिथाङा। नंगौ, बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 बादायनायाव गरेस्वरनि हला बाथाबारि गामिनि बिष्णु बसुमतारिया जोबथा बादायलायनायाव सहैनो हाबाय। रायजो राजानि मदद मोननो हास्थायदों बादायगिरि बिष्णु बसुमतारी बिथाङा। बाक्सानि गरेस्वर हालामनि सिङाव थानाय हला बाथाबारिनि बिष्णु बसुमतारिया गोलाव समनिफ्राय मेथाइ खनबोगासिनो दंमोन आरो बिथाङा गावनि जिउ खुंनायनि थाखाय गोलाव सम गंसे साहा गला होनानै नखरखौ दैदेनबोगासिनो दं। बेनि उनाव बिथाङा बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 बादायनायाव बाहागो लाना जोबथा बादायलायनायसिम सहैनो हाबाय। जोबथा बादायलायनायाव सेथि मासि आवग्रिनो थाखाय गोबां भटनि गोनांथि जानानै फैदों। बेनि थाखाय बिष्णु बसुमतारिया गासै बर' रायजो राजाया भट होनानै मदद खालामनो थाखाय गुरै खावलायहरदों। भट होनो थाखाय गुगोलाव थांनानै www.bodoland.got.talent सार्च खालामनानै पोल बड'लेण्ड गट टेलेन्टआव थांनानै भट फर नेक्स्ट टप 50 नि गाहायाव थांनानै बिष्णु बसुमतारिनि सावगारिखौ नायनानै गाहायाव थांनानै नोंथांनि बेसेन गोसा भटखौ होनो हागोन। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि बिष्णु बसुमतारी। आङो सुग्ला सेरफां ओनसोलनि भला बाथाबारि गामिनि। गिबियावनो आङो गासिबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव आङो बड'लेण्ड गट टेलेन्ट रियेलिटि श'आव फाइनालिसिम सहैनो हादों। ओंखायनो देरहासार जानो थाखाय गासिबो बर' रायजो राजानिफ्राय अननाय आरो सिबिनाय लुबैनानै आङो देरहानो थाखाय गासिबो बर' रायजो राजाफोरनिफ्राय भटनि गोनांथि जाना फैदों। ओंखायनो आंखौ देरहासार खालामनो थाखाय गासिबो बर' रायजो राजाफ्रा अननानै आंखौ देरहासार खालामनो थाखाय भट होयो जेन। भट होनो थाखाय जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्ट गुगोलाव थांनानै बड'लेण्ड गट टेलेन्ट सार्च खालामबानो भट होनायनि मोनसे लिंक फैगोन। बेयाव पलाव क्लिक खालामबा जोङो 20 जन कन्टेस्टेन्ट दङ। बे 20 जननि आंबो दंफायो। आंनि मुङा बिष्णु बसुमतारी। बिष्णु बसुमतारीनि बे फट'आव क्लिक खालामबानो गाहायाव भट होनना लिरनाय ओंखारगोन। बेयाव भट होबानो थुना होयोबानो भट होनाय जागोन। सिंगिङाव दङ, मेथाइ खननायाव फाइनालिस्ट जाना दङ बर्थमानाव। टटेलि गासै बेसेबां नोंथांनि माबायाव कन्टेस्टआव दंमोन? गासैयो सिंगिं हिसाबै गासैबो माने माबा हिसाबै फार्स्ट राउन्डनिखौथ' आं बारा मोजां मिथियाखिसै। माने ग्राउन्ड अडिसनखौ सुग्ला सेरफाङाव लादोंमोन, डिस्ट्रिक्ट वाइसआव लानाय जादोंमोन। दा जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनिखौ सुग्ला सेरफाङाव लानाय जादोंमोन। ओमफ्राय मेगा अडिसना उदालगुरि कलेजनि अडिट'रियाम हलाव जादोंमोन। ओमफ्राय एलिमिनेसन राउन्ड आरो सेमि फाइनालजों चिरांनि हिमालय हटेलाव जादोंमोन। दायो फाइनाला जाहैगोन क'क्राझारनि कालसारेल कमप्लेक्सआव। 29 तारिखआव जागोन, 29 आरो 30 तारिख। बेनि थाखाय नोंथाङा मा गोनांथि जादों दायो? दा बे समाव आंनो देरहासार जानो थाखाय भटनि गोनांथि जाना फैदों। ओंखायनो गासिबो बर' रायजो राजानिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ लुबैनाय थाबाय। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर
8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।